खुलुमबाय बेनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं दिनै आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय आं नुजाथिदों। गिबियावनो लादों सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेहाय दङ गिबि रादाबानो गामि ओनसोलाव न' लुनो थाखाय सोरखारनि गनायथि लाग्रोनांगोन आरो टेक्स होनांगोन। बिदि माबायदि खोथा बेसो जादों। गामि ओनसोलाव न' लुनायनि थाखाय पारमिसन नांगोन आरोबाव टेक्सबो होनांगोन। बुजिसनो हायाखै दा रायजोफोरा बेखौ गनायोना गनाया नुनोसै। बिनिफ्राय जादोंमोन लाभलिना बरग'हाइया टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल आवथायबाय। बिनि आरो बारा आवगायनो हायाखिसै। बिनिफ्राय रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामाब्ला सिजफायार महरै थागोन एमबाथाया बे खोथाखौ बुंदों। बिनिफ्राय जाबाय मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया कार्बि आंलंनि गाहाय तुलिराम रंहांखौ लोगो हमहैदों। एनडिएफबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै बर' थुनलाइ आफादनि दाबि। बर' थुनलाइ आफादाबो बे दाबि खालामदों जे रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ। दा आरो रादाब दंबावो बेहाय जिनाहारि खालामनानै बुथारजानाय दलित हिन्जावसा गथ'नि नखरखौ लोगो हमदों कंग्रेसनि एमपि राहुल गान्धीआ। लाफिकुल इस्लामखौ बुथारनायनि सायाव हाग्रामा महिलारी आरो बिपिएफ दोलोखौ नायबिजिरनो नांगौ एबिएमसुनि दाबि खालामसिगोन आरो एबिएमसुआनो होन सोरबायानो होन आमसुआनो होन बे दा खाबु मोनदों। आसामाव आयेन बेरेखायै खैलानि फालांगि खालामनाया आरोबाव सोलिफिनना हमनायखौ नुनो मोनफिनदों। बिनि उनाव जाबाय मा जे जोंनि बर' साहित्य सभानि नेहाथारि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ मोनसे लिरबिदां लिरदों। बे 2021नि मेट्रिक आनजादनि फिथाइ सुंद' बिजिरनाय बेखौ बयबो फरायनांगौ मिथिगोन प्रसान्त बिथाङा मा लिरदों। बिनिफ्राय जोङो जोबनायथिं थांनोसै जे श्रीलंकानि क्रिकेट गेलेग्रा हान्जानि फारिलाइयाव माखासे सोलाय सोलो जानाय नुनो मोनदों। बतुर टेस्ट अपेनाराव रहितखौ गोबां खाबु होनाय जागोन। बे आरोबाव दङ फ्रान्सनि किलियान एमबाप्पेआ फिफा वर्ल्ड कापनि मेचआव गलनि गल जोसननो हानाय खमसिन बैसोनि सासे लाइमोन गेलेगिरि जानो हानानै गावखौनो गोग्गानाय मोनदों। सबसे खम बैसोनि गेलेगिरिनि बे जोंनि इंखंनिफ्राय रादाबा बेखिनियानोसै। दा जों थांदिनि अग्रदुत होननाय रादाब बिलाइयाव आसामनि मोनसे लिडिं रादाब बिलाइ बेहाय दङ जे ब्रन्जर लगते हिर'दै जिनिले लाभलिना बरग'हाइनि बाथ्रा। अलिम्पिकआव बियो फाइनालाव थांनो हायाखिसै, सेमिफाइनालाव जेनबाय दे ब्रन्ज मोनदों। दा बिनि बेरेखायै जाय गेलेदोंमोन बे जोबोर गोख्रोंमोन, बियो वर्ल्ड चेम्पियनखामोन आरो खायदा गोरों। खायदा रोङाबा बोलो थाबाबो देरहानो हाया। गर्बित पितृये गले पेरिसरपारा स्वर्न आनिबो। बिफाया सोर बिफा? लाभलिनानि बिफाया बुंदों जे आइजोआ जोंना फिसाजोआ पेरिस अलिम्पिकनिफ्राय सना लाबोगोन। बेनिफ्राय गरखार बिरुद्धे नागरिकत्वर सकल गसर प्रत्याहार। जोबोद गोमोथाव बियो जे गरखा जाथिनि मानसिनि सायाव जायफोर गसर दंमोन नागरिकत्वखौ लानानै सिटिजेनशिपखौ लानानै बेफोर गसरखौ गासैबो उथायजोब्बाय। बिसोर बिदेशी नंलानो
बे बिनिफ्राय जाबाय मा शक्ति सम्पन्न एबार नाबार्डर 25,000 कोटी ऋण लब अखमे आरोबाव दाहार लागोन आसाम सोरखारा नाबार्डनिफ्राय NABARD नाबार्डनिफ्राय 25,000 कोटी मा खालामगोन सोर मोनजागोन बेसे जादों खोथाया खामानियाव नांगोन ना नाङा आइजल सीमा विवादर समाधान बिसारी আজি 2 राज्यर मन्त्री पर्यायर बैठक जे दिनै सिमनानि जे जेंना सिमनानि थाखाय नांलाय खमलाय बेखौ सुस्रांनो थाखाय गंनैबो रायजोनि मिजोराम आरो आसामनि मन्त्री लेभेलनि सावरायनाय जागोन बेनिफ्राय जाबाय मा তিনি মাহতে সরকারের ব্যর্থতা স্পষ্ট সিং যে प्रदेश কংগ্রেসের সভাপতির দায়িত্বভার গ্রহণ बे भूपेन बरानि आरो खोथाफोरखौ बुंदों बिदिनो जे दानथामावनो रोखा जाबाय सोरखारा बेसेबां जाफुंदों बेसेबां फोनांजादों बेनिफ्राय अखम मिजोराम हिमन्तर हिंसा क्लय सदনৰ শাসক বিৰোধীৰ খণ্ডযুদ্ধ जे आइनापादाव नांलाय खमलाय बेरेखा हान्जानि दोलोजों आरो बीजेपी दैदेननाय जे रुलिं पार्टी बेनि मानसिफोरनि गेजेराव नांलाय खमलाय नारा-नाथा बे आरो माखौ लानानै मिजोरामजों सिमना जेंनाखौ लानानै बेनिफ्राय मोनसे गाज्रि रादाब मंगलदै दुर्नीति निबारकर जालत ज्योतिरेखा दास होननाय सासे आइजो बे माबा बिफाननि आबादारि बिफाननि सासे अफिसार बियो थाखा जादों बारा नङा 15,000 जादोंमोन खनसेयाव बेहायनो हमनो मोनदों बे लाजिथाव बाथ्रा हिनजाव मानसियाबो बिदि खुस जायो बेनिफ्राय SBI सेवा केन्द्र पिस्तल देखुवाय दुर्बृत्त लुटेले 3 लाख बे सालबारिनि जाथाय सालबारियाव जे SBI नि सेवा केन्द्र दङ बेहाय 3 लाख रां सेखनानै खारदों सिलाइ दिन्थिनानै दाबि खालामबाय सिलाइखौ गिनानै थाखा बिगुमायाबो होनांबाय बे हमजानाय गासै बर' सेंग्राफोरा बर' गोजा बिसोर सासेया सालबारिनि सानैया अदालगुरि जिल्लानि बिनि उनाव जाबाय क'क्राझार पश्चिम समष्टिर केबाखना गाँव खहनियार तांडव हाब्रां खुरखानाय दैमानि बेहाय क'क्राझार जिल्लानि सोनाब बाहागोआव गाज्रि हालोद स्कुल मानि गिसिखाबाय फरायग्राफोरा रादाब बिलाइखौ बुथुमनानै फरायब्ला नायब्ला नुगोन आरो माबायदि दुखुनांथाव बेनिफ्राय बगा होननाय बै जे दाकाइट बेयो खारख'नो नाजादोंमोन बेखौ गावदों पलाकबारित आरक्षीर जिम्मार পৰা পলায়নৰ অপচেষ্টাত গুলিবিদ্ধ দুৰ্দৰ্শ ডকাইত বগা बेनिफ्राय दरंगत बृहत इउरिया हार केलेंकारी 26 दखानर अनुज्ञा पत्र बातिल लाइसेंस दानबाय गं 24 दखाननि दखान होनायनि लाइसेंस हासारनि दखानखौ जेरै मेरै होनो मोना बेनिफ्राय सासे लांसुनियानि रादाब बाक्सार बारापेटा नेपाली बस्तित नारी निर्यातনৰ घटना 7 गराकीকে যুৱতীক প্ৰেমৰ জালত পেলাই বিবাহ পাশত আবদ্ধ যুৱকক গ্ৰেপ্তাৰ ओरैबायदि गाज्रि मानसि माने हाबा खालामनाय आरोबाव हाबा खालामाखै होननानै सिख्लाफोरखौ फुस्लायो थगायो आरो हाबा खालामो अयथासार खालामो होखारहरो फैसा बियो बेबादि आरो बेनिफ्राय नबफुकन आसामनि सासे हाजो मानखोगिरिनि रादाब बे रासियार बिख्यात माउन्ट एलब्रुस शृंग जय सेपनर नबफुकन होननाय बे आसामनि सेपन होननाय जायगानि सेंग्रा बे हाजो मानखोयो बे रासियानि मुंदांखा माउन्ट एलब्रुसखौ
गाखोनो हादों। बेनिफ्राय जाबाय मा শিৱসাগৰৰ কৃষি বিষয়াৰ পত্নীৰ একাউণ্টতো সমাল কৃষকৰ ধন मा जाबावनो बे अफिसारफोरा गावसोरनि बाय बाहागि बिसि फिसा गासिनिबो नामावनो माबा लायो आरो थाखा बिदि बेनिफिसारि खालामो न'खरनि मानसिफोरखौ। बेनिफ्राय रादाब दङ जे राजक'खालि राजहर বাবে ইমৰানৰ চৰকাৰী বাসভৱন ভাড়ালৈ দিব পাক চৰকাৰে। दुथां इमरान खान पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि। बेनिफ्राय दा थाखानि बाख्रिया लांदां थाखा गैया। दा बेखायनो इमराना जि न'आव थानांगौ बे सरकारि रेसिडेन्स बेखौ भारायाव होनो ओंखारदों। लाजिथावना बाथ्रा। बेनिफ्राय जाबाय ब्रिटेনত पुনৰ कर'नाৰ সংক্ৰমণ বৃদ্ধি এদিনতে প্ৰাণ হেৰুৱালে 138 জন লোকে। इंलेण्डआव कर'नानि साग्लोबनाया जोबाखै बांदोंसो सानसेयावनो 138 मानसि थैदों। बेनिफ्राय जाबाय जे মূৰত ৰহস্যজনক বেণ্ডেজ উত্তৰ কোৰিয়াৰ শাসক কিমৰ স্বাস্থ্যক লৈ পুনৰ উত্থাপিত হ'ল প্ৰশ্ন। কিম জং উনनि खर'आव माबा बेन्डेज नुदों। मा लोमजादों बियो रावबो मिथिस'नो हाया रावनोबो खोन्थाया। बिसिनि सिंनि खबरखौ सा कोरियानि सिंनि खबरखौ रावबो मोननो हाया। बेनिफ्राय जाबाय मा আফগানিস্তানৰ প্ৰতিৰক্ষা মন্ত্ৰীৰ বাসগৃহত গাড়ী বোমা আক্ৰমণ তালিবানৰ বিৰুদ্ধে ৰাজপথত জনতাৰ प्रतिबाद। আফগানিস্তানাव बे तालिबानफोरा इनायनो अत्याचार खालामगासिनो गावलुंगासिनो दं मानसि बुथारगासिनो दङ। बेनिफ्राय डिफेन्स मिनिस्टारनि आफगानिस्ताननि डिफेन्स मिनिस्टारनि न' मोखाङाव गारि बमा होदों। नाथाय ओजों फारसेथिंजाय मा आफगाननि माखासे रायजोफोरा तालिबाननि हेंथा खालामनानै राजा लामायाव मिছিল दिहुनदों जोबोद गोहो खालामदों। बेनिफ्राय আফগানিস্তানৰ নিৰাপত্তা বাহিনীৰ অভিযানত এদিনতে 116 সন্ত্ৰাসবাদী ধৰা খায়। আফগানিস্তাननि जि सान्थ्रिफोरनि नाजानाय बेहाय सानसेयावनो 116 थिउरियाफोर थैयो तालिबानफोर थैयो आरो। बेनिफ्राय जाबाय मा इमराনের मते भारतर जनसंख्या 400 कोटी सामाजिक माध्यमत पाक प्रधानमंत्री कटाक्ष फाग्ला जादों जे भारतनि माबाखौ सुबुं सानखोखौ 400 कोटी होननानै बुंदों। 400 कोटी इमराननि राव बियो मा बुंगोन मा मागोन जेबो थिग गैला बिहा खर'आनो थिग गैला। भारते निर्माण কৰা সালমা বান আক্ৰমণ কৰিবলৈ গৈ নিজৰে ক্ষতি কৰিলে तालिबाने। सालमा दी मोनसे बान्दो मोनसे थेदों भारत सरकार बेसेबांबा कौटि थाखा गारनानै आफगानिस्तानखौ सहाय खालामनो। दा बेखौनो भारतनि बानायनायखौ नाङा होननानै तालिबानफोरा गावग्लुंहैदोंमोन नाथाय फेलें जादों। बेनिफ्राय আমেরিকা ব্রাজিল অস্ট্রেলিয়াত উদ্বেগজনক হয়ে আছে কোভিড পরিস্থিতি। আমেরিকা ব্রাজিল অস্ট্রেলিয়াयाव कोभिडनि थासारिया गाज्रियैनो जानानै दङ हामाखै। बेनिफ्राय जाबाय जे नैबे भारतक चतुर्थ पदक दिले रबिए बे खमलायग्रा मल्लजुजारु होननानै जे बुङो बेयो मा ब्रैथि मेडेल होबाय आरो। ओरै होनदों मल्लजुजार फाइनालाव आज मुखामुखियावबो रासियार इन्ड'बजौरर बेयो इन्ड'बजौरनि बेरेखायै गेलेगोन। बेनिफ्राय जाबाय मा जार्मानिर बिरुद्धे आज ब्रन्ज रुजुजात भारतीय पुरुष हकी दल सेमिफाइनालाव जेनबाय। दा जि ब्रन्जनि मेडेल बिनि थाखाय जार्मानिजों गेलेनांगोन जार्मानिनि बेरेखायै। बे आर्जेन्टिनार बिरुद्धे सेमित परास्त भारतीय महिला हकी दल आइजोफोराबो जेनबाय बे सेमिफाइनालावनो। बिसोरबो मेडेलनि थाखाय गुबुन मोनसे दोलोजों गेलेनांगोन। बेखिनियानोसै
अग्रदूतनिफ्राय दानिया जों थांदिनि असमिया प्रतिदिन रादाब बिलाइयाव बेहायबो बे अग्रदूतआव थानाय रादाबफोरानो दङ लाभलिनानि रादाब दङ जों लाभलिनानि रादाबखौ नैबे मोनसेखौल' फरायनोसै लाभलिनानि मुदिर फन तमार साफल्यत उद्बुद्ध देखबाखि जे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदिया लाभलिनानो खेला जोबखांनायनि उनाव फन हरदों बुंदों मा नोंनि देरहासारनायाव हादोरनि मानसिया जोबोद थुलुंगाखांदों बेनिफ्राय मोनसे रादाब जे शिक्षा সংসদৰ পৰ্টেলৰ জৰিয়তে হ'ব উচ্চতৰ মাধ্যমিকৰ নামভৰ্তি হায়াৰ সেকেন্ডাৰীनि जे नाम थिसननाय बियो काउन्सिलनि जे पर्टेल दङ बे पर्टेलावनो जागोन अनलाइन आरो बेनिफ्राय जाबाय सालमा नदीबान्धत तालिबानिয়ে চলোৱা আক্রমণ ব্যর্থ উগ্রপন্থীর লক্ষ্য আফগানিস্তানত ভারতে নির্মাণ করা বৃহৎ প্রকল্প যা ভারতखौबो सैथारला तालिबानफोरा मानोना पाकिस्ताननि शत्रु पाकिस्ताना भारतनि शत्रु पाकिस्ताना जायखौ गाज्रि होनो तालिबानफोराबो बेखौनो गाज्रि होनो गतिके भारतआ पाकिस्ताननि सुथुर जेला तालिबानफोरनिबो सुथुर आरो बेखायनो भारतआ आफगानिस्तानाव जेसेबां बे कौटि थाखा गारनानै प्रजेक्ट बानायदों बेफोरखौ जोंनो नाङा बेखौ सिफायनो लादों आरो दा सालमा होननाय दैमायाव मोनसे बान्दो दंमोन बेखौ सिफायनो थांदोंमोन नाथाय हायाखै इसेबां मजबुत बे प्रतिदिननिफ्रायबो बेखिनियानोसै जों दाना थांदिनि आमारखम होननाय रादाब बिलाइयाव आमारखम रादाब बिलाइयावबो बे अग्रदूत प्रतिदिनाव थानायानो थेवबाबो मोनसे बेहाय आलादा रादाब मोनसे दङ कलकाता दुबारकै बैठक कलकातायाव खननै मिटिं जबाय मेल खालामबाय अखिलारे जट बान्दि अखमत साम्राज्य बिस्तार सेस्ता ममतार बे जे कलकातायाव मोननै मिटिं जदों बियो अखिल गगैजों नङा गावनि मानसिजोंनो जिरायदों आरो बेहाय आसामखौ टारगेट खालामदि अखिल गगैजों लोगो जानानै जट खालामनानै बेहाय इलेक्शन गेलेगोन आरो आसामखौ दखल खालामगोन बेनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय अखमर मन्त्रिक साक्षातर सम्भावना नाय बुजायदेलो जाराम थांगाया आगोलावबा वेलकाम खालामदोंमोन मन्त्रि लेभेलनि सावरायनायखौ आसामनि सानै मन्त्रि थांना रायलायहैगोन फरायदोंमोन नाथाय नै थासारि आरो गाज्रि जाबायना दानिया उल्था बुंफिनलायबाय आसा गैया रायलायनायनि जेबो आसा गैया बे खोथाखौ बुंदों प्रलोभन नेवसि 1 कौटि टकार हन जब्द 2 आरक्षीर सानै पुलिसा घुसखौ नाजावाखै बै जे माबा हमगार्ड सानैया जेरोखोम घुस जासोनायखौ नाजावाखै सासेया कार्बि आंलंनि 4 कौटि रांनि बे ड्राग्स हमदोंमोन बेहाय घुस जासोदोंमोन बेनो नाथाय बे लायाखै थिग बिदिनो दा थुलुंगा मोनदों पुलिसफोरा नैबे सानै पुलिसाबो एसेबां दाम गोसा सना माने 100 कौटि थाखानि सनानि जि माबा मोननाय बेहाय घुस जासोनायखौ लायालासिनो बिसोरो हमनायखौ गाराखै हमथारदों बेनिफ्राय बिक्षोभर মাজতে বিশেষ পৰীক্ষা ঘোষণা শিক্ষা সংসদৰ काउन्सिला जे एकाडेमिक काउन्सिल आसामनि हायार सेकेन्डारिनि बियो आरो थावरिनो हायाखिसै दा स्पेशल आनजाद फाथिगोन होननानै फोसावथारनांबाय बेफोरो गासैबो सोरखारनि दस काउन्सिलानो होन सेबायानो होन इसोर आनजाद खुंनायाव दंमोन फरायसा आफादफोराबो बेखौनो दाबि खालामदोंमोन नाथाय ओइ दिल्लीनि ओइ दिसपुरनि बे खोथायावनो आनजादखौ फाथिनो हायाखिसै दिनै बेसेबांबा बुरला जारला जाबाय आलायाथानि जाबाय बिनिफ्राय मा भुपेन्द्र अभिषेक फिनिक्स फकीर आदर्शलबो कंग्रेसে भुपेन बरानि आरो बियो कंग्रेसनि माबा जाबाय आफादगिरि जाबाय आसाम हादोरसा कमिटिनि
बेनिफ्राय मोनसे रादाब दङ गुवाहाटी ड्राग्स सह ग्रेप्तार 9 हरबाराकारि इसेल' नङा सा 9 ड्राग्स रोगाग्राफोरखौ गुवाहाटीयाव हमदों ड्राग्सजों जाबजों बेनिफ्राय पुनर पृथ्वीर दिखे আহিयासे बिखाल आकर दहानु खैफोद गोनां मोनसे रादाब खैफोदनि मोनसे रादाब जे सम सम नखर सानिफ्राय बुहुमथिंजाय बिदिनो ग्रहसाफोर बा गुन्द्रासाफोर सिरिबोयो दालायनो बिदि गुन्द्रासा गोग्लैनो फैगासिनो दङ दा बुहुमाव एखे गोग्लैफैथारनो हागोन ना हाया बेसो जादों गोग्लैफैया बांसिनानो दा गोग्लैफैयाबा देरहागोन आरो माने बुहुमनि मानसिया बासिगोन बेनिफ्राय कलकाता सुटी छवि महोत्सव श्रेष्ठ परिचालक पार्थजित बरुवा कलकातायाव सुंद सिनेमानि बे मोनसे महोत्सव जादों बेहाय आसामनिबो फिल्म थांदों आरो बेहाय पार्थजित बरुवा होननाय सासे डिरेक्टरा बान्था मोननो हादों बेनोसै जों दामबा गुबुन गांसेयाव थांदिनि सेन्टिनेलखौ फरायला दाना जुगसंख बेहाय थांदिनि जुगसंखआवबो बिदि आलादा रादाब गैया थेवबाबो नैबेखौ फरायनोसै ट्राइब्युनाले बिदेशि शनाक्त प्रक्रिया अनिश्चयता फरेनार्स ट्राइब्युनाल दंना दा बेहाय जे बिदेशिफोरखौ सिनायगोन बे जेबो गेरेन्टि गैला मानोना बोखारगासिनो दङ फरेनार्स ट्राइब्युनालखौ साख्रिफोरखौ फोजोबबोगासिनो दङ बेनिफ्राय गरखारा बिदेशि नन दायर हबेना दि मामला गरखाफ्रा बिदेशि नंलिया बिसोर भारतारि नेपालनिबाबो भारतारि मा होनबावनो माबा सार्थ दङ बेनिफ्राय दि भटारनि जि मामला बे खाथिनाय नंला बेनिफ्राय नागरिकत्व आइन संशोधन प्रश्न अथेना स्पष्ट करलो केन्द्र मिरु सरकारा रैखाथि होदों जे जि सिटिजेनशिप नागरिकत्व आइन संशोधन CAA होनदों बियो मा संशोधननि बाथ्रायानो फैया बे थागोन बिदिनो बे जेबो संशोधन जाया इहाय बेनिफ्राय PM किसान प्रकल्प 544 कोटि दुर्नीति PM किसानाव 544 कोटि रांनि दुर्नीति जादों बे बेनिफ्राय 20,000 स्ट्रीट लाइट 50,000 20,000 ल दाम बेखौ 50,000 राव फानदों सरकारा बायदों जे सोरहा लाब जादों ठिकादारा लाब जादों ठिकादारखौ लाब खालामहोनायानो जोंनि सरकारफोरनि बिराद माने पवित्र गोसो जेरा होनांगौ लाब जाहोनांगौ बे धान्दायावल' थायो मानोना बिसोरनिफ्राय शेयार मोनो बेनिफ्राय दानिया फैदों असमिया खबर बेहायबो बे रादाबफ्रानो लाभलिनानि रादाब दङ अब्लाबो मोनसे रादाब नैबेयो कोविड प्रोटोकल भंग करि स्वयं मुख्य सचिव पाटेले नैक्य भस आसामनि जे चिफ सेक्रेटारि बेयो कोविड प्रोटोकल सिफायनानै बिराद माने खाना खुंदों बड़ा खाना मा होननाय माने उन्दै मानसिफ्रा नेहात मानसिफ्रा इसेयावनो दाय प्रोटोकल सिफायनायाव साजा होयो नाथाय गिदिर मानसिफ्रा खालामबा जेबो साजा गैया बेनिफ्राय पराजय हलेও लाभलिनार गृह सहरत आबतरिया देवाली लाभलिना जेनदों सेमिफाइनालाव अब्लाबो बिनि जि जायगा बहाय मा बिराद माने बमा गावनाय आरिनाय आरो बे बरपथारनि आरो गलाघाट बेनिफ्राय भयंकर मुकालमुआ ड्राग्स आहत 6 जन युवक एचत आक्रांत 6 जन सेंग्राफोर बिसोरो ड्राग्स एडिक्टेड मुकालमुआनि दा बिसोरखौ नायनानै मोनबाय बिसोरो एचआवबो हाबबाय माने एचजोंबो गाग्लोबजाबाय बेनिफ्राय भूमिहीने
म्यादी पट्टा पुवार 15 बोसोर पाछतहे बिक्री करिब पारिब माथि हा फाननायाव होबथादों म्यादिखौ होगोन पाट्टाखौ म्यादी पाट्टाखौ नाथाय म्यादी पाट्टा होनायनिफ्राय 15 बोसोरसिम 15 बोसोरसिम बे हाखौ फाननो मोननाय नङा बेनि उनावसो 15 बोसोर बारबासो फाननो मोनोबा मोनगोन बे बेनिफ्राय 23,000 शिक्षक पदत शीघ्र नियुक्ति 23,000 फोरोंगिरिनि मासियाव थिसननाय जागोन साख्रियाफोर एसटी हिल्स ट्राइब हिल्स बेनिफ्राय बर' गार' मणिपुरी बाबे बिखेक टेट आलादायै टेट खालामगोन दा बेहाय क्राइटेरियाफोरा मा फराय सिंनिखौ फरायोब्ला रादाबखौ मोजाङै फरायजोबोब्ला बेखौ बुजिनो हागोन आरो खोनानायाथ' खोनादोंमोन माबा DLED नाङानो BEd नाङानो माबायदि खोन्थारोंला दा जुदि NCERT नि बा SCERT नि माबाखौ सिफायनो हायोब्ला बेखौ बुंस'नो हाला तामुलपुराव भवेश कलिताय बजाले उपनिर्वाचन रनिंआ तामुलपुराव भवेश कलिताया उफेरा बिसायख'थिनि माबाखौ मुसुगंनि दामनायखौ दामजेनबाय रणसिंआ जे तारमाने दावहानि जि संख सुनाय बेखौ सुजेनबाय आरो बेनिफ्राय बे जोब्बाय असमिया खबरनिफ्राय दानिया जों थांदिनि गांसे रादाब बिलाइ दैनिक जन्मभूमि बेहाय दङ सेमि फाइनालाव थमकिल लाभलिना सेमि फाइनालाव बे थमकिनानै थानांबाय लाभलिनाया आवगायनो हायाखिसै आरो मोनसे रादाब मा 1 सेप्टेम्बराव आरम्भ हब 22,921 शिक्षक पदत नियुक्ति प्रक्रिया बैहाय 23,000 होनदों आरो बेहाय 22,921 बे लामसामै ज' हमदों आरो ते भूमिहीन সকলে सरकारि दिया माटी 15 বছৰলৈ বিক্ৰী বা হস্তান্তৰ কৰিব নোৱাৰিব পীযুষ হাজৰিকা फ्लेट क्रय बिक्रियात नालागे प्रशासনৰ अनुमति फ्लेट बायनाय फाननायाव मा प्रशासननि जेबो पारमिशन नाङा नाथाय गामियाव न' लुनोबा पारमिशन नांगौ मा जाखो बियो सर्वाधिक धन बय करिब शिक्षा आरो स्वास्थ्य खण्डत आसाम सरकारानो बयनिख्रुइबो बांसिन रां बाहायगोन रां बाजेट खालामगोन शिक्षा खण्ड आरो सावस्रि बिफानाव सोलोंथाय आरो सावस्रियाव बेनिफ्राय क्रमे लाभर दिखे गेस क्रेकार प्रकल्प मैयासो जों फरायदोंमोन जे इसेबां बोसोरा गेस क्रेकारा लकसान जाबोगासिनो बोसोरथामा आरो दिनै बुंलायबाय जे 2020-21 बोसोराव 739.90 कौटि टाका लाभ जादों थगायनोसो बुंखो ना मानोसो बुंखो बुजिस'नो हाला मैया खिन्थु लकसान जानायखौसो बुंदों बेनिफ्राय नैबेहाय बे नब फुकननिखौनो फरायफिनबावदिनि इउर'पर हुस श्रेंग माउन्ट एलब्रुस आरोहन नबकुमार फुकनर बे आसामनि सेपन होननाय जायगानि सेंग्रा नबकुमार फुकन बियो बे सभियेट रुसियानि माउन्ट एलब्रुस होननाय हाजोखौ मानखोबाय माउन्ट एभारेस्ट मानखोनाय बादि बे हाजोआ बेसे गोजौ 5,642 फुट गोजौ बेखौ मानखोनो हाबाय बेनिफ्राय जाबाय मा नीरज चोप्रा फाइनालर बाबे योग्यता अर्जन नीरज चोप्रा बे खमलाय माबा जेभलिन खुबैग्रा बे फाइनालाव थांबाय देरहाबानो हामसिगौ सनानि मेडेल मोनथारनांगौ बेनिफ्राय रहि दाहिया निश्चित करिले पदक रवि दाहिया मल्ल जुजार बियो बान्थाखौ मोनसिगोन मा बान्था जायो सना रुफा नङाबाबोथ' ब्रन्ज बान्थाखौ मोनगोन बे आरो बेनिफ्राय जाबाय मा T20 विश्वकप 26 अक्ट'बर भारत पाकिस्तान नर खेल पाकिस्तान जाय सुथुर हादोर होननानै सानजायो जोंजों आरो गावसोरबो जोंखौ बिराद सुथुर होननानै सानो बे हादोरजोंबो जोंहा खेलाया सोलिगासिनो दङ दा 24 अक्ट'बराव बे पाकिस्तानजों T20 क्रिकेट खेला जागोन बेखिनियानोसै दानिया जों थांदिनि
दैनिक अखा मोननाय जोबथा रादाब बिलाइयाव बेहाय दिनै एसेबां गोनां रादाब गैया लाबलिनानै रादाब दङ जोङो ओरै थांदिनि अखम मिजोराम आन्तराज्यिक हिमा हमिसार आलोचना तल परिल आसाम मिजोराम जि इन्टार स्टेट सिमनानि जेंना बे सावरायनाया गोदोसोमबाय हमक हमरत हाखक बिरोधी दा बे बेरेखा आरो सासन खुंगिरि जे राजखान्थि दोलो बिसोरनि गेजेराव नांलायलायनाय माखौ लानानै उफेरा इलेक्सन फैगासिनो दङ आरो बिनि बादैबो थाखा फैसानि खोथा सोरबा दुर्नीति खालामदों मादों बिनिनो नांलाय खमलाय बेनिफ्राय सोरबा बुंदों अतुल बराखौ थांखिना बुंदों कृषि विभाग हुआ नकलर विभाग आबादारि बिफाना हुआ आरो नकलनि मोनसे बिफान बेरेखा हान्जानि सोद्रोमाफोरा बुंदों एमएलएफोरा बुंदों बे खोथाखौ नंद्रायैबो नङा नंगौ एसे बेनिफ्राय राज्य विश्वविद्यालय खालि होयासे 255टा पद जोंनि हादोरसायाव जेसेबां भुम फरायसालि दङ बे भुम फरायसालिनि मासि फोरोंगिरिनि मासिफ्रा लांदां जानानै दङ आरो फोरोंगिरिल' नङा खेरानिनि साख्रिफ्राबो मासि लांदां जानानै दं गासै 255 बेनिफ्राय दमा সকলো মহাবিদ্যালয় 20% आखन বৃদ্ধির অনুরোধ যে रनस बेगुआ खावलायदों गंफ्रामबो कलेजफोरा जाहाथे 20% सिट बारायो जायगायानो गैया बबाव फोरोंनो बे जादों आरो थेवबाबो माबा मोनसे खालामनांगोन फरायसाफोरनि स्वार्थआव बेनिफ्राय एआईइउडिएफ एর मित्रता महाजोट भंग লৈ सिद्धांत নহল যে কংগ্রেসা एआईइउडिएफ जों मित्रताखौ लाखिगोन ना लाखिया महाजोटखौ लाखिगोन ना लाखिया बेखौ लानानै बिसोरनि गेजेराव सावरायनाय जायाखैसै बेनिफ्राय मोनसे रादाबमा সংবাদ মেল राजउहा কৰি উদ্ভাৱনৰ দাবী रबिनसन तेरन होननाय कार्बि आंलंनि बे मा दाबि खालामदों जे कार्बि रावनि गावनि आंगो मा हांखो सोरजिबाय नोंथांमोना पेपाराव नायबा मोनगोन आरो बिदि नायनाया गाहाम बे जादों बेनिफ्राय मोनसे दङ महिलार हकेट आर्जेन्टिना बिरुद्धे जुजदि हारिल भारतआ बेखौ आगोलावबो फरायबाय थेवब्लाबो फरायबावबाय जोंनि आइजो हकि दोलोआ अलिम्पिकआव टकिअ अलिम्पिकआव आर्जेन्टिनानि बेरेखायै गेलेदोंमोन सेमिफाइनालाव नाथाय जेनदों आरो दा मेडेलनि थाखाय जे थामथि मेडेल मिनि थाखाय हयथ' सोरजोंबा गेलेनांगोन बेनिफ्राय फाइनालाव रवि कुमारा फाइनालाव थांबाय बे रेसलाराव आरो खमलायलायनायाव सौलायलायनाय नङा खमलायलायनाय बेनिफ्राय जाबाय जेभलिन थ्र' फाइनालाव नीरज चोप्राया जेभलिन थ्र'आव थांबाय बेबो मेडेला मोननांगौ दा बिनि उनाव जाबाय मोनसे रादाब 15 आगस्टर पूर्वे बाकी সকলো আহিব মূল সুতিলৈ बे बिजेपिनि खोथा 15 आगस्टनि सिगाङावनो गोबाङा बिजेपियाव हाबगोननो मा होनबावनो दे बुंनाया बुंखागोन बेखिनियानोसै दिनैनि रादाब बिलाइफोरनिफ्राय गाहाय रादाब फरायनाया जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि गोसो सिंनि मोजां मोननाय खुलुमनाय आरो हामलायनायखौ बावनानै एसेयावनो फोजोबबाय दिनैनि आफादखौ गोजोन्थों।